सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 33थि 1 बोसोरारि जख'न्थाइखौ सिमेन्ट दख'रानि बेन्दोङाव थानाय 2 नं जयपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव गंबा गामिनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सन्जीब स्वर्गियारिया। फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जोबखांनायनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि दैमालु बसुमतारिया। मुंख्लंफोरनो बिबार बावखांनायनि उनाव बर' हारिनि बिफा गेदेमा बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानिक बसुमतारिया। मुंख्लं हरेन बसुमतारि गोसोखां खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो 2 नं जयपुर बर' गुदि फरायसालि लेङाइ फोरोंगिरि फारस गयारिया। मख'जाथावदि गेवलां मेलखौ सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सन्जीब रामसियारिनि मासि सामलायनायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थेनजिं बर'। थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो बोखावै लखिमपुर जिल्लानि बारग' बिएलटिनि आफादगिरि सानसुमा बसुमतारि। हाबाफारि माननि आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि हिर'इन स्वर्गियारि। धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि साइक्लन बसुमतारि। गोबां फरायसालिनि फरायसुला फरायसुलि फोरोंगिरि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। जों जोंनि सोलायनाय खान्थिफोरखौ थिक खालामनो हायोब्लासो जोंनि इयुन जोलैनि खान्थिफोरखौ थिक खालामनो हागोन। बे गोनां बाथ्राखौ बुंदों धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि थेनजिं बर' बिथाङा। नैबे समाव नैबे जख'न्थाइ फोथार बेनिफ्राय नोंथांमोन खौरांगिरि बयनिसिमबो साबायखर जासिबाय। दिनै सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 33थि जख'न्थाइ गेवलां मेल बेवहाय गाहाय आलासि महरै आं बाहागो लाफैदों आरो बेवहाय बाहागो लानानै दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफाद सिमेन्ट सापरि दख'रा महरै दिनै बेवहाय गोबां जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरखौ बेवहाय लानानै जोङो बे गेवलां मेलखौ बिथांमोना खुंदों। दा बे समाव आङो नैबेखौनो बुंगोन जे बेवहाय जोङो जोंनि जि न'खर बर' समाजनि जि न'खर गामि आरो जोंनि ओनसोल बे ओनसोलफोरखौ जोङो थिग बानायना लानांगोन। मानोना जोंनि जि इयुन बे इयुनखौ जुदि थिग बानायनोब्ला जोङो जि जोंनि सोलिनाय खान्थिफोर बे सोलिनाय खान्थिफोरखौ थिग बानायना लायोब्लासो जों जोंनि इयुनखौ थिग बानायनो हागोन। दा ओंखायनो रायजोफोरखौ खावलायदों जे जोङो जोंनि इयुनखौ थिग बानायना लानो थाखाय जोंनि जि हेबिट जोंनि जि माने सोलिनाय खान्थि बे खान्थिफोरखौ जोङो मोजां खान्थि जों बानायना लानांगोन। अब्लासो जोङो जोंनि समाजखौ थिग हिसाबै जोङो दैदेनलांनो हागोन। मानोना जोङो बाराद्राय माब्लाबा अननायावनो माब्लाबा बाराद्राय मोजां मोननायावनो आरो माब्लाबा बाराद्राय रागा जोंनायावनो जोङो माब्लाबा खैफोदावबो गोलैनो गोनां जादों आरो जोंनि गथ' गथायफोरा गाज्रिबो जालांदों खायसे खायसे। दा ओंखायनो गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै जेरै खालामोब्ला जेरै अनोब्ला जेरै मोजां मोनोब्ला आरो जेरै बिसोरखौ दबथायोब्ला मोजां जायो बेनि राहानि गेजेरजों जोङो थांनानै जोंनि उन्दै उन्दै फैबाय थानाय इयुन जोलै फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो थिग बानायनानै लानो हानांगोन। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 33थि 1 बोसोरारि जख'न्थाइ बेयो दिनै फुंनिफ्राय लानानै दिनै जोबथि महराव आगान सुरफैबाय। थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों गासै गं 72 गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै जा मोनसे थान्दै जख'न्थाइ बा सावरायलायनाय जादोंमोन। बे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गासै मोन 10
स्निथासो गासै बेहाय थांखि आजावनाय जादों लानाय जादों जे जोंनि मिसनधरानि गेजेरजों बा मिसन बसुन्धरा जे बेनि गेजेरजों जोंनि हा हुनि सोमोन्दै बे दासिमबो जोंनि बर' गामिनि बा बर' रायजोआरिफोरनि जा मोनसे बियो मोजाङै दिनैसिमबो रोखा जायाखै जा गभर्नमेन्टनि हाबा मावनाय दा बे मोनसे थाबाय बेजों लोगोसे जोंनि बर' बिजोंनि गुदि फरायसालिनि जेंना फोरोंगिरिनि जेंना बेफोरखौ लानानैबो थांखि आजावनाय जादों आरो लोगोसे जोंनि जा मोनसे डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टनि सायावबो जों लानाय जादों जे लामा बायदि हान्था मेलानि राहा लामानि थाखायबो उसुबिदा बेफोरखौबो रायजोजों लोगोसे सावरायलायनाय जादों आरो लोगोसे जोंनि फैबाय थानाय लाइमोन बा सोलिफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला उन्दै फरायसा फरायसुलिफोरनि जा मोनसे जौ जुवाजों गफबनानै दं जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बिनि सायावबो जों गुवारै सावरायलायनाय जादों जाहाथे फैबाय थानाय समावहाय इयुनावहाय जों बेखौ गासै माहारियारि आफाद बा धोरोमारि गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरजों जों जयै सावरायलायनानै माखासे जोंनि बर' समाजनि बा बर' हारिनि समस्याफोरखौ जों सोदांनानै लानो हागोन बेखौ मिजिंथिदों। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युड गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।